मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि मुसुखाजों लोगोसे सम्राट हरखाब नार्जारि गथ'सा पार्कनि अन्थाइ खाम्फाखौ दिनै बेखेवबाय। बिएलटिनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि मुसुखाखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि आखाइजों बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिया 1968 मायथाइनि 1 मार्चआव आथिखालनि तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय चिराकुन्दी गामियाव जोनोम मोननानै बिथाङा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों बर' हारिनि थाखाय बिखाफोर दानानै ओंखारलांदोंमोन बर'नि जोहोलाव मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिया। बिनि उनाव बिथाङा 1968 मायथाइनि 18 डिसेम्बराव मुंख्लं जायो। बिथां मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिखौ मान होनानै गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांमोना मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि मुङाव गथ'सा पार्क बेखेवनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होबाय। दिनैनि बे मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि मुसुखायाव बिबारखौ बावजेनो मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि आंगो फंबाय रामेश्वर बर'आ। बेनि उनाव मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि सायाव गुवारै सावरायमेल लानाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ आरो बुंथिगिरि महरै बाहागो लायो आसामनि बारग' केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्म, एक्स बिएलटि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि मनक कुमार ब्रह्म, हितेश बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारि, साहित्य एकाडेमिनि सोद्रोमा बरुवाकान्त ब्रह्म, बारग' एमएलए सन्दि बसुमतारी, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि कनिन्द्र नार्जारिजों लोगोसे गोबां बर'नि दैदेनगिरि बारग' बिएलटि आरो रायजो राजाफोरा बाहागो लायो। सम्राट हरखाब नार्जारि 1998 শহীদ হৈছিলে। ফাউণ্ডাৰ ছেক্ৰেটাৰী আছিলে। তেখেতৰ এটা প্ৰতিমূৰ্তি মুকলি কৰা হৈছে আৰু মই লগতে আমাৰ প্ৰাক্তন মন্ত্ৰী চন্দন ব্ৰহ্ম, প্ৰাক্তন এমএলএ হিতেশ বসুমতাৰী, প্ৰাক্তন ইএম মনোজ কুমাৰ সকলো উপস্থিত থাকি আৰু তেখেতৰ পৰিয়ালৰ তেখেতৰ মৰমৰ তেখেতৰ ভাতৃ তেখেত ইয়াত উপস্থিত আছে। সকলোৰে উপস্থিতত আমি মুকলি কৰিলো আৰু তেখেতক শ্ৰদ্ধা জনালো। বড়ো সংগ্ৰামৰ ইতিহাস অসম আৰু বড়োলেণ্ডৰ সকলোৱে জানে আৰু দীঘলীয়া এটা সংগ্ৰামৰ কাৰণে আজি বড়ো আৰু অন্য জনগোষ্ঠীয়ে শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা আৰু নিজৰ আত্মসন্মান লৈ জীয়াই থাকিব পৰা এটা পৰিৱেশ আহিছে। মই তেখেতলৈ শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছো আৰু আজি তেখেতৰ নামত আমি মাতৃসেৱা আঁচনি এটা শ্বহীদসকলৰ মাসকল জীয়াই আছে। এই মাসকলক বড়োলেণ্ড চৰকাৰৰ পৰা প্ৰত্যেক মাহত 1000কৈ আমি অনুদান বা সহায় তেখেতসকলৰ জীৱিকাত কৰাৰ কাৰণে সম্ৰাট হৰখাব নাৰ্জাৰি বীমা জীৱিনাই আঁচনি বুলি পেলাই এটা আঁচনি ঘোষণা কৰিছোঁ আৰু সেই আঁচনিটো অকল বড়োলেণ্ডত নহয় সমগ্ৰ অসমত য'ত য'ত আমাৰ বড়ো সংগ্ৰামীসকলৰ যিসকলে মানে শ্বহীদ হ'ল তেখেতসকলৰ মাতৃসকলে জীয়াই আছে তেখেতসকলৰ কাৰণে এই আঁচনিটো অনা হৈছে। हरखाब नार्जारि एबा सम्राट नार्जारि बिथांनि जि आदर्श बिथांनि जि मावबोनाय जोंनि जोलैनि थाखाय बिथांनि जि सेक्रिफाइस बे बुंनानै फोजोबनो हाया। गमामायैनो बिथाङा सासे जोहोलाव आरो बेनि जोहोलावनि सिनखौ फोथांनानै दोननो थाखाय जा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा सिबा जिखिनि दिनै मोनसे मोजां मोनसे हाबाफारि लादों बेखौनो जों बयबो फैनानै गोजोननाय फोरमायफैदों आरो बे जि सिन्ताधारा जे जोंहा जोहोलावनि बा जोंनि जोहोलावजो बिथांमोनखौ गोथाङै फोथांनानै दोननो थाखाय जि मोनसे मुसुखा एबा स्टेचु बानायनायनि जि हाबाफारि बिराद बाख्नायथाव आरो बे हाबाफारिया जाबाय थाथों। दिनैनि जों बेवहाय ज' जाफैनानै बिथांनि जि जिउ जारिमिन बेखौ जिखिनि जों सावरायलायदों आरो बेबायदि सम बोथोरा जोंनि गेजेराव थाबाय थाथों
जाहाथे जोंनि जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ जों जाहाथे मोजाङै गोसोखांनानै बिथांमोननि जाथिनि प्रति माहारिनि प्रति जि डेडिकेसन बेखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा मिथिनो हायो बुजिनो हायो होमब्लासो फैगौ समाव जोंनि इयुन जोलैया माबे लामाजों आगान सुरनाया मोजां बे मोनसे डाइरेक्सन बे मोनसे बयनिबो थाखाय बे मोनसे बोसोन बायदि जायो दा गतिके बिराद मोजां मोनसे माने परिबेसाव दिनैनि बे हाबाफारिया जादों जोबोद मोजां खुलुमबाय दिनै जोबोद माने गोजोननाय मोनदों दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान होननानै बुंनांगोन जाय मोनसे समनि जोंनि माहारिनि जिथु बड'लेण्ड मुभमेन्ट बे मुभमेन्टआव गोबां रोखोमनि आयदाजों मुभमेन्ट खालामनाय जादों बिनिनो मोनसे समनि बड' लिबारेसन टाइगारनि गागि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां सम्राट हरखार नार्जारि बिथाङा BLTनि सासे सेक्रेटारि जानानै खामानि मावदों आरो हिसाबै बिथाङा थांनाय माने जिथु मुभमेन्टआव मुंख्लं जालांबाय बे हिसाबै दिनै BTR सरकारनिफ्राय बिथांनि जिथु मुसुखाखौ दिनै माने लुफुंनाय जाबाय बा बिथांनि मुसुखाखौ गायसननाय जाबाय आं बरायदों BTR सरकारखौ जिहेतु बिथांनि मुसुखाखौ माने गायसननो थाखाय 10 लाखनि रां होनानै दिनै गायसननाय जाबाय आरो बेबायदिनो दिनै बिथांनि जिउमानि सायाव सावरायमेल खुंनाय जादों बेयाव मानाव गेदेर जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद सार बिथाङा नुजाफैदों गाहाय आलासि महरै आरो बेवहाय जोंनि BLT बड' लिबारेसन टाइगारनि दानि गाहाय माने चेयारमेन मानगोनां BTCनि मोनसे समनि EM मन कुमार ब्रह्म सार बिथाङा दानि माने चेयारमेन बिथाङाबो आलासि महरै नुजाफैदों आरो बेवहाय मानव गेदेर बारग' माने मन्त्रि आसामनि गोदोनि जोंनि सेन्ट्रेल BLTनि भाइस चेयारमेन चन्दन ब्रह्म सार बिथाङाबो आलासि महरै नुजाफैदों आरो मोनसे समनिनो BLTनिनो दैदेनगिरि सेन्ट्रेलनि मानव गेदेर HS बसुमतारी बिथाङाबो सासे सेन्ट्रेलनि गाहाय माने दैदेनगिरिमोन आरो लोगोसेयै बेजों लोगोसे जोंनि माने BTCनिनो मानगोनां बारग' माने EM रबिन बाला बिश्वास बिथाङाबो सासे BLTनि गोख्रों माने दैदेनगिरिमोन आरो सासे जोंनि माने बारग' MLA मानव गेदेर सन्दि बसुमतारी बिथाङाबो नुजाफैदों दा बे हिसाबै जथेस्थ' थुनलाइ आफादनि मानसि थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आरो बायदि दोलोफोरनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे सावरायमेलाव नुजाफैनानै जाफुंसारनायनि थाखाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो बरायदों आरो जिहेतु हरखाब नार्जारि बिथाङा सासे गोख्रों माने सोद्रोम गोनां सासे माने दैदेनगिरिमोन आरो बिथांखौ आं 1996 मायथाइनि माने 18 जुनाव BLTया जोनोम जादोंमोन बे हिसाबै दिनै बिथांजों आङो खामानि मावफानानै जोबोद मोजां मोनदोंमोन आरो बिथांनि जिथु बिथांनि आदर्शजोंनो थांफानानै BLTनि सासे जिल्लानि कामान्डार बाबखौ बिथाङा आंनो होदोंमोन आरो बेबायदिनो आङो खामानि मावफानो मोनदोंमोन आरो बिथांजों खामानि मावफाना जोबोद गोजोननाय मोनदों दा बेनिखायनो जिहेतु BLT नेता हिसाबै बिथांनि जिथु आदर्श आरो बिथांनि जिथु नाजानाय बेजोंनो मोनसे सुक्तियाबो जादों जिथु माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ जों मोननो हादों आरो बेनिनो जिहेतु दिनैनि माने मोनसे BTRआबो बेनि आयदा बादियैनो फैनाय दा बे हिसाबै बाख्नायनांगोन बिथांनि जिथु माने सोमावसारनायनि बिथिंनि बेलायाव जि माने अबदान होबाय बियो सिबिजाथाव बुजिजाथाव व्यक्ति आं बेनिखायनो गासै रायजो आइ आफा बिथांमोनखौ खावलायदों जिहेतु जों बिथांमोनखौ गोसोआव लाखिनांगोन आरो दिनैनि जिथु BTRनि CEM मानगोनां प्रमद सारखौ बुंदों अन्न जातिय माने वीर सिलागां बिथांनि मुङाव जेरैबायदि स्टेडियाम दाफुंनायनि नामाव माने आसनि होदों थिग बेबायदिनो मानव गेदेर हरखाब नार्जारि सम्राट हरखाब नार्जारिनि मुङावबो
बिटिआर सरकारनि माबा नङा माबा मोनसे आसनियाव बिमुंखौ लाखिनो थाखाय आं खावलायदों आरो बेखौ बिथाङा माने खोथा होदों निस्सय सम आरो थासारिनि गेजेरजों बेखौ जों मोनफुंगोन आं बेखिनिखौनो बुंबाय।